गोथार माने मागो दमासिनि 1 अक्ट'आव जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' सारा गावनि CM स्पेसियेल फान्डनिफ्राय जोंनि माने बालाबारि गामिनिनो गरेस्वर समस्तिनि सिङाव थानाय बालाबारि गामिनि राजेन नार्जारिनि फिसाज्ला मानगोनां दानसोरां नार्जारि दाखालि बावै जिहेतु गवायाव नेशनेल किक बक्सिंआव देरहानो हानानै गल्ड मेडेल मोननाय फंबाया जिहेतु बिथाङा देरहानो हादोंबाबो रुंसारि जालांदोंमोन आरो रुंसारि जानायनि जाहोनाव बिटिआर सरकारनिफ्राय खोथा होनाय दङमोन आरो हि हिसाबैनो मानव गेदेर जोंनि चिफ बिथाङा दिनैनि दिनाव 1 लाखनि गांसे चेक होनायनि थिरां होदोंमोन आरो हि हिसाबै आंखौ दैथायहरदों। बिथाङा फैनो गोनांमोन बिखेक मोनसे उसुबिदानि थाखाय बिथाङा नुजाथिनो हादिया बेनि थाखाय जोंखौ फोरमायनो थिनदों जिहेतु बिथांनिया देहाया एसे नोरजिया जादों बेनि थाखाय बिथाङा नुजाफैनो हायाखै आरो हिसाबै बिथांनि न'खरखौ जिउ दैदेननायाव राहा माने मोनथों होननानै एसे सुंथानाय हिसाबै अनसुंथाइ हरनाय जादों आरो बेनि बागैबो जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोंनि गरेस्वर समस्तिनि आं सासे MCL हिसाबै आंबो सम आरो थासारिजों गोरोबनानै बिथांमोनखौ हेल्प खालामनायनि बाथ्रा दङ बेखौ जोङो समजों गोरोबनानै खालामलांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय गोलाव बुंलिया आं साबायखर बावदों जोंनि चिफ बिथांखौ बिथांनि जिउआ माने सान्थि मोनथों आरो जोंनि सरकाराव जिमान आखा खालामदों नैबे फैबाय थानाय गोदान बोसोराव जों मोजाङै खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय आफा अबंलावरियाजो जोंखौ बोर सारस्रिहरो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। बिथां सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आंथ' बारा बुंनाय उफाय गैया आं आरो बेखौनो लुगैयो आरो न'खर सुंथानो हानाय माबा मोनसे मोनोबा मोजां जागोन आरो बेखौ आं मिथियाखै दा नायाखै 1L मागो दमासिनि दिनै 1 तारिख गिबियावनो बिटिआर आरो अखमबाखि रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो दिनैनि बे समावनो मोनसे गोजोनथाव खौरां 3 नं बालाबारि गामिनि रुंसारि दानसोरां नार्जारि जाय बिथाङा गवायाव किक बक्सिं गेलेनो थांनानै रुंसारि जादोंमोन दा बिथांनि न'खराव दिनै बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा 1 लाख रांनि चेक गांसे हरदों आरो बेखौ जोंनि गरेस्वर समस्तिनि MCLA मानगोनां पबित्र कुमार बर' सार बिथांनि आखाइजों दिनै न'खरनो गथायनाय जाबाय आरो बिनि सिगाङावबो चिफ मिनिस्टार फान्डनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1 लाख रां बिथांनि न'खराव गथायफैदों। दा सरकारनि बिथिङै नायनो थाङोब्ला न'खरनो जेरैबायदि हेल्प बा सहयोग खालामनांगौ बेखौ सरकारा बिथांनि न'खरखौ दिनै मोजाङैनो हेल्पफुल खालामबाय थादों। दा उननि समाव हयथ' आरो न'खरखौ गोजोरै खुंनो हानायनि हयथ' न'खरनो माबा मोनसे राहा खालामना होबावगोन बेखौबो जों मिजिंथिनानै दङ। थांनाय बावै CM फान्डनि जि 1 लाख रां बेखौ UG ब्रह्म सार बिथाङा होफैदों बिथांनि आखाइजों न'खराव चेकखौ होफैदों। दा बेबायदियै दिनै न'खरा जुदियोबा गावनि गथ'खौ अबथिरायै खोमाना लानो गोनां जाबाय दा थेवबो न'खरनि जि सुंथानाय राहा बेखौ सरकारा जेरैबायदि राहा लानांगौ बेखौ लागोन होननानै बिथांमोना दिनै खौरां होनाय लेखायै दिनै बेखिनिखौ न'खरनिसिम नायफिननाय जादों आरो उननि समाव हयथ' न'खरनो माबा मोनसे राहा खालामबावनानै होगोन दा बेखौ जों मिजिंथिदों। दा आंनि फालरफ्रा दिनै आं बिथांमोननिसिम साबायखर आरो गोजोननायखौ आं बिथांमोननिसिम फोरमायहरदों दा न'खरनो बेबायदि सहाय सहयोग खालामनायनि थाखाय आरो भबिष्यताव जाहाथे न'खरखौ मोजाङै जिउ खुंलांनो हानायनि राहा खालामनो हागोन बेखौबो बिथांमोननिसिम मिजिंथिबाय।